हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सन्जीब गारि इउटुब चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे काहानि खोन्थानो नागिरदों। नोंथांमोना ए टु जेड जोबजासिम नायलांबानो जाबाय। नोंथांमोना आंनि काहानिखौ खोनासंब्ला नोंथांमोना माबा मोनसे सोलोंनो हागोन। लोगोफोर सानसेखालि आरोना ओरैबायदि बारहुंखा सारअन्थाइ फैनायनि सम्भावना जाबाय आरोना। बै समावनो बिमा फिसा दाउ मानैया बाहा नागिरनो फांसे दंफाङाव बाफैनानै दंफाङाव सोंबाय आरोना जों थानो हागोन नामा होननानै दाउ बिमा फिसाया दंफाङाव सोंफैबाय। दंफाङा माना होबाय आरोना। दंफाङा माना होनायलाय दाउ बिमा फिसा मानैया गुबुन दंफाङाव थानानै बाहा बोनानै हर थाबाय आरोना। ओरैबायदि हराव बारहुंखा सारअन्थाइ फैनानै दंफाङा बायनानै दैयाव गोलैबाय। बेनिफ्राय फुङाव दाउ बिमा फिसा मानैया नुनानै दंफांनि गोलैनायखौ नुनानै जाबायदि मिनिनानै दाउआ मिनिनानै दंफांखौ बखिबाय आरोना। जोंखौ दोनिया फाप नांदों बायदिसिना होननानै दाउआ दंफांखौ सोंखारिबाय आरोना। नाथाय दंफाङा मिनि एन्सार होबाय दाउनो, आंनि देहाया कमजोरिमोन, आं नोंसोरखौ दोननो हानाय जेबो केपासिटि गैयामोन। जुदि नोंसोर आंनियाव थायोमोनब्ला आं नोंसोर खैफोदाव खोख्लैनाय जागौमोन। आं देहायानो कमजोरिखामोन नालाय बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खैफोदाव खोख्लैनो सानाखैमोन होननानै दाउआ बुंबाय आरोना। लोगोफोर थिग लोगोफोर बे सल'नि गेजेरजों बेखौनो सोलोंनो हायो, जुदि नोंथांमोनखौ सोरबा सासे मानसिया हेफाजाब होनायाव जुदि बादा होदोंब्ला, जुदि नोंथांमोना सोरनावबा हेफाजाब बिनो थांनायाव जुदि ना होनदोंब्ला, अब्ला नोंथांमोना सानना लाबानो जाबाय बैबायदि सुबुंनाव माबा मोनसे कमि दङ। लोगोफोर जेरै दंफाङाव गावआनो दंफाङा कमजोरिखामोन, माने गाव बायगोनखौ मिथिखायोमोन, बारहुंखाजोंखि दंफाङा बायलांगोन बेखौ दंफाङा गाव मिथिखायोमोन। मिथिनायनि थाखायनो दाउ बिमा फिसा मानैखौ बाहा बोनानै थानो होआखैमोन आरोना। लोगोफोर थिग बेबायदिनो लोगोफोर सोरबा सासे मानसिया सोरबा सासे सुबुङा जुदि डाइरेक्टलिनो रागाजों माबा मोनसे हेल्प बिनायाव जुदि बादा होयोब्ला, अब्ला नोंथांमोना सानबानो जाबाय आरोना बैबायदि सुबुंनाव माबा मोनसे कमि दङ। लोगोफोर दिनै टपिकआ माबोरै जादों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना फोरमायहरबानो जाबाय। आरो लोगोफोर नोंथांमोना बे आंनि सन्जीब गारि इउटुब चेनेलाव मा रोखोमनि बा मा टाइपनि भिडिअ नांगौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरबानो जाबाय। आं ए टु जेड नोंथांमोननि हास्थायनाय लुबैनाय बायदि भिडिअ लाबोनो नाजागोन। आरो दिनैनि टपिकआ माबोरै जादों नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय। लोगोफोर जुदि आं नोंथांमोननि सायाव माबा मोनसे गाज्रि बाथ्रा बुंदोंब्ला नोंथांमोना आंखौ गावनिनो आंगोनि इउटुबार होननानै निमाहा होबानो जाबाय। लोगोफोर थेंक इउ स' माच। आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन होननानै आसा खालामबाय। थेंक इउ स' माच, गोजोन्थों। लोगोफोर बे सल'जों जों बेखौनो बुंनो हायो, माने बेखौ जों सोलोंनो हायो, जुदि नोंथांमोनखौ जुदि सोरबा मानसिया हेफाजाब होनो एबा मदद होनो जुदि नोंथांमोनखौ सोरबा सासे मानसि जुदि ना खालामदोंब्ला, अब्ला सानना लादो आरोना बिनि सिङाव माबा मोनसे कमि थागोन। लोगोफोर बै माबा मोनसे कमि थानायनि थाखायसो मानसिफोरा बादा होयो। लोगोफोर एगजाम्पल हिसाबै नाय, जोङो सोरबा माबा मोनसे बायदिसिना माबा मोनसे हेल्प बिनो थांबाथाय डाइरेक्टलि रागाजोंनो बादा होयो आरोना। जुदि बिदि रागाजों डाइरेक्टलि बादा होयोब्ला सानना लादो बैनि सिङाव नोंथांखौ हेल्प होनो हानाय जेबो पावार गैया, माबा मोनसे इनि सिङाव कमि दङ। लोगोफोर थिग बेबायदिनो मानसिनि लाइफआव माबा मोनसे कमि थायो, अब्ला बेफोरबायदि कमि थायोब्लासो मानसिया रागाय डाइरेक्टलिनो हेल्प होनो बादा होयो आरोना। लोगोफोर बे सल'नि गेजेरजों जोङो लोगोफोर बेखौनो सोलोंनो हायो आरोना। लोगोफोर नोंथांमोना माबोरै मोनदों दिनैनि हिस्ट'रिखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना फोरमायहरबानो जाबाय। लोगोफोर आं आसा खालामो नोंथांमोना बे आंनि सन्जीब गारि इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामगोन। लोगोसे आरो मा टाइपनि भिडिअ नोंथांमोना नायनो गोसो नोंथांमोना आंनि बे कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना हरबानो जाबाय। लोगोफोर आं हानायमानि नोंथांमोननि सिगाङाव बेनिफ्राय मोजांसिन मटिभेसन लाइननि भिडिअ लाबोनो नाजागोन। नोंथांमोना आंखौ हेफाजाब खालामबानो जाबाय। लोगोफोर थेंक इउ स' माच। जै बर' हारिनि।